रायलायो बिमायाथ' बिदिनो खासै सभाब चरित्रआ मोनथिखासै आंनि बिनि सभाबखौ आं मोजां मोनखायामोन दे रायजोफोर दा होन फैसालि नङा होमबा लोगोफोर जोङो अनेक समाव अनेक टाइमाव गुबुन गुबुन बाथ्राखौ जों फैसालिनि सोमोन्दै खोनाबोबाय दा दिनैहाय आङो मोनसे आपडेट लानानै फैदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय जोंना सासे आब'आ फैसालिनि सोमोन्दै ओमफ्राय फैसालि फिसाय फैसालिनि फिसाफोरनि सोमोन्दै मा बुंफैदों सासे आब'आ आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायलांगोन फैसालिनि न'खौबो नुनो मोनगोन फैसालिया बबेनि आरो फैसालिनि न'आ माबायदि बेखौबो नुजोबनो मोनगोन नोंथांमोन नायलांजोबोबासो आरोखि दा आङो भिडिअखौ देखायलांनोसै नोंथांमोना नायलांबानो जाबाय दुखु मोनगासिनो दं आङो दाखालि खोनानायनिफ्रायनो आङो हरनि जाबाय आं माबा खालि खोनानो मोन्दों आरो शुक्रबार खालि खोनानो मोन्दों आरो आं बिनिफ्रायनो आङो दा उसुखुथु गोसोखौनो बोरैबा सुखुवा मोनगासिनो दंना रायजोफोर बयबो मोनथिखासिगौआनो आङो मानि थाखाय होनलांनो नागिरदों नोंसोर खोनासंलांदो फैसालि होनो सोर फैसालि आं मोनथिमोना आं जेला शुक्रबार खालि आङो डिउटियाव थाङो आं बड'लेण्ड क'क्राझार टु बरपेटा आं बड'लेण्डआव थाङो बाहाय जोंहा सासे माबायाव बायद' मावनाय आरो धालिगावआव बियो आंजों जिरायबाय बिनि सोमोन्दैनो रायलायदों खोमा आंथ' जेबो मोनथियानो बिनि सोमोन्दै घटनायाथ' आगोलावनो जानानै थांखांबाय जाहैदों रायजोफोर आं बेखौनो एसेबाबो फोरमायहरनो नागिरदों ओमफ्राय नै ओरैबायदि बायद' फैसालिया खारबाय ओमफ्राय सोर फैसालि हाथिमाथानि ओमफ्राय सानबाय आङो हाथिमाथायाव सोर फैसालि आंथ' हाथिमाथानि फैसालि नामखौ आं एसे मोनथिनाय बायदि मोनदों खिन्थु आं बेखौ होननानै आं माब्लाबाबो सानाखैमोन दे रायजोफोर बेखौ होननानै आं सानाखैबो आरो जागोन होननानैबो आं सानाखैमोन बेयो होनबाय ओमफ्राय मोनथिगोन औ होननानैल' थाबाय आङो जेला आं डिउटिनिफ्राय फैनानै मोनथियो होमबा आं मबाइलखौबो खेवाखैमोन रायजोफोर बेहाय जों सावरायबाय आरो आंनि लोगोफोरखौ मोननानै ओमफ्राय उनाव भिडिअ'आवबो भाइरेल नुबाय ओमफ्राय नै फैसालिया ओरैबायदि जादों होनबाय सोर फैसालि जेला बिनि माबाखौ फेसबुक पेजखौ बर'नानै देखायो आंथ' बेजों फेसबुक पेजाव आं फ्रेन्डबो लाखायाखैमोन रायजोफोर बेखौ आङो रिकुवेस्ट खालामबाबो आंनि फ्रेन्डआव आं लाखायाखै आं मानसि सिनायसो आङो फेसबुकआवबो फ्रेन्डखौ लाखायो रायजोफोर दाना नायबाय बेसो मा जादों होनबाय ओरैबायदि बे भाइरेल जाबाय मा जाबाय होननानै बुंबाय ओमफ्राय आदसा बेबायदिसो ओमफ्राय आं उनाव फैनानै आंनि हौवानो खोन्थाबाय ओरैबायदि उमुखनि बिमाया ओमफ्राय बेबो नुखाबाय भिडिअ भाइरेल जाखाजोब्बाय ओइदिनो आगोलाव जादोंबाबो खोथायाथ' भाइरेल जायाखैमोन ना रायजोफोर दासो भाइरेल जादों ओमफ्राय मानि थाखाय आं बेखौ दुखु मोननाया जाहैबाय बिनि फिसाजो उन्दै स्नेहायाथ' गिदिर जाहैबाय बिनि फिसाजो उन्दै केलेन्डुला बियो 12 बोसोर बे एसे देरसिन आरो आंनि फिसाजोनिबाबो बियो आंनि फिसाजोंनो क्लास फ्रेन्डथार दा बिनि फिसाजोनि डायरिया ओइदिन शुक्रबार खालिनो बोरैबा सोलाय सोल' जानानै बिनि फिसाजोनि डायरिया आंनि फिसाजोनाव फैनानै दङ आंनि फिसाजोनि डायरिया बेनाव थांनानै दङ बेस्ट फ्रेन्डथार नङाबाबो आंनि फिसाजोजों मोजां लोगोआनो जाहैबाय गथ'आबो मोजां फरायनायावनो मोजां नायनोबो सुन्दुरि फिसाजो गिदिराबो सुन्दुरि दा आं बेखौ लानानैनो गोसोखांफ्लांबाय थायो गावनि फिसानि समान बिदिनो लोगो मोनो गथ'आबो ओरैबादि मोजां लोगो मोनबानो गथ'आ रायलायो बिमायाथ' बिदिनो खासै सभाब चरित्रआ मोनथिखासै आंनि बिनि सभाबखौ आं मोजां मोनखायामोन दे रायजोफोर दा होनबा होनद्रायनायसो मोनगोन आं सुखुखाया गासिबो चिल्ड्रेननि जोङो लोगो जाय सिनायलायो क्लासमेटनि बिमाफ्रा आंजों गुरुत्थ' होनानै रायलायो सोरबाबा आंखौथ' जेनेबा बायद' होननानैबो मिथिखागौ नालाय रायलायो सोरनिबा लोगोनि बिमाफ्रा जेनेबा आं नामखौथ' मख'ला गुरुत्थ' होननानै आंजों रायलायो खिन्थु बियो जोंहा फैसालि बिनानावा आंजों गुरुत्थ' होनानैनो रायलायफेरा दे रायजोफोर बे मालाबाबो लामाफ्राव लोगो मोनबाबो बियो ओरैनोल' रायलायगोन खिन्थु बियो आंनि फिसाजोनि लोगो बा माबा सिनायनाय होननानै बियो गुरुत्थ' होनानै रायलाया बियो बिनि फिसाजो गेदेरा आंजों रैसुमै दालाय जोंनि क'क्राझाराव रैसुमै डेन्स एकाडेमि दंना स्कुल बेहायबो फिसाजो गिदिरा आंनि फिसाजोजोंनो
क्लास 10आवबो ज' दंमोन बाहाय दोनलाङो फैयो बे थाइबाथ' बियो हौवा बायदि स्टाइलखा बियो मालाबाबो आं बेखौ दख'ना गाननाय नुफेराखै दे रायजोफोर बेयो अफायबा थां जेनेबा गथ'खौ दोनलांनायावबो बियो लंपेन्ट फानथाब गाबो स्पर्टिं फानथाब माबायदि हिनजाव बियो होननानै आं हौवानि सिगाङाव होनखायोमोन खिन्थु बिनि फिसाया ओरैबायदि भद्रथा फिसाया लोगो मोनबानो रायलायो आरो बिनि रेस्टुरेन्टआव जोङो एखमबा खनसे खननै थाङो लोगो मोननानै रायलायो आरो फिसाजोआथ' क्लास 3 नालाय फिसाया मोजां रेसपेक्ट होनानै रायलायो खिन्थु बियो आंजों जेनेबा बिब' बा आंनि फिसाजोनि लोगो होननानै मालाबाबो आंजों रेसपेक्ट होनानै रायलायफेराखै खिन्थु आं बिनि केरेक्टारखौ आङो मोजां मोनखायामोन रायजोफोर आं एखमबा बै थाना खाथियाव जोंहा बिमा कालिनि मन्दिर दंना बिसोर दखाननि सोमोन्दै माबा माबि फुजा हैनो थाङो बेफोराव थांनाय समावबो बियो गुरुत्त होनानै रायलाया आरो बियो मालाबाबो हिनजाव हारिया फुजा होनायाव बिदि जिन्स लंपेन्ट बा सेथाब स्पर्टिं गाननानै होफेरनाङा आं बेखौ होनो दे हिनजाव माहारिया मालाबाबो गावनि हारिनि ड्रेसखौ गाननानैसो फुजाखौ होनांगौ दे रायजोफोर बेखौ आं मालाबाबो बर' हारि होननानै गावनि हारिनि दख'ना गाननायखौ आं नुफेराखैमोन दे रायजोफोर आं बेहायबो बेखौ मोजां मोनखायामोन स्कुलफ्राव लोगो मोनबाबो अफायबा लोगो मोनबाबो थाइबाबोनो बेना बोरैबा लुजार हौवा टाइपनि खामोन रायजोफोर दा होनबा होनरायनायसो होनगोन सानो बेखौ मालाय मा खालामनो सिबाय जानो लुबैनाबो जायाखै गावनि गोसोजोंबो जायाखैबो जानो हागौ एथ' मोजां फिसा सानै बियो एथ' मोजां न'खर फिसायाथ' ओरैबायदि मोजांखा बेस्रा नुनायावबो मोजां आखलफ्राबो मोजां जागोन बायदि आं सानो खिन्थु आङो जोंहा फैसालि बिनानावनि बेबहारखौ आं मोनथिखादों दे रायजोफोर आं बेखौ होनबाय थायो हौवानि सिगाङाव फुजा हैनायाव नुबाबो नाय हनै नोंनो बेबायदि हिनजावखौसो नांगौमोनदां होननानै आंनि हौवाखौबो आं जंखायोमोन बेहा बिदि टाइपनि मानसिखौनो आंनि हौवाया मोजां मोना नालाय आं ओंखायनो जंखायोमोन फुजा होनाय समावनो मालाय हनै फुजाखौबो हारसिङै हैयामोन दे रायजोफोर बिसि फिसायजोंनो हैयोमोन खिन्थु आं बिसिनि संसारखौ बेबायदि गावस्रागोन बा गाज्रि जागोन होननानै सानाखैमोन जेनेबा अनलायनायबो नुयोमोन जों जेरै ज' थाङो हासबेन्ड वाइफ बिस्राबो जेरावखि थाङा हासबेन्ड वाइफ थाङोमोन ज' लोगो फुजा हैनो थाङो ओंखारलाङो बेबायदि नुबाय थायोमोन एखमबा कारजों एखमबा स्कुटिजों बिदि थाङोमोनदां रायजोफोर आं नुबाय थायोमोन दा आंहा बेल' फिसा सानैखौ बोरै गारनानै थाहैखो बियो जोंहालाय माथो दसे अफिसाव थाहैनायखौनो माला सफैनो मोननानै बिखा ख्लाब गथ'नि थाखायनो एखमबा डिउटियावबो होनजालायनाय जायो रायजोफोर बेहा बोरै बेबायदि बिमा माहारि जानानै गुबुन हौवाजों थांनानै बेबायदि थाहैखो बेखौ जों बुजिनो मोनला बेफोरबो एखमबा गावनि दसाव जाया रायजोफोर हिनजावफ्रा बै समाव जेला 12 बोसोर जानानै गावनि मासिखिया सुयो बेफोर थिथियावबो गाज्रि लोगोनाव थायो रायजोफोर बेफोरखौ दा जाय बिमा माहारि सोरनिबा फिसाया बेबायदि जानांगौ दंबा बेफोरखौ एसेबाबो नायनानै फिसाखौ सदन खालामना हो सोरनिबा थिथिया गाज्रि लोगोनाव गोलैबा बेखौ बिमाफ्रा एसे खेल खालामनानै गावनि फिसाफोरखौ गाज्रि लोगोनाव गोलैदोंब्लाबो सोरबा फुजा फाथन होनायजोंबो एसे एनैया दानगारनानै थाहैयो बेखौबो जों गाज्रि होनानै मालाय मा बुंनो सनाफोर नोंबो हिनजाव आंबो हिनजाव बिनि लोगो नङाबा मा थिथियाव सुदोंमोन बेफोरबायदिबो सोरबा बेटसा सोरबा निथि सोरबा रान्दि सोरबा धनि जायो रायजोफोर सोरबा मोनथिनो मोनाब्ला गावनि फिसाफ्रा बेबायदि सुनाय समाव एसेबाबो खेल खालामनानै नाय बेबायदि समाव जानो लुबैनानै रावबो जाया रायजोफोर दा बेनोसै आंनि होननांगौआ आङो उन्दुनो हायाखै आंनि फिसानि लोगो नालाय आंनि फिसायाबो दुखु मोनदों बोरै थाखो आं खोनाजेननायनि हराव सानफ्लांदों आयै सिबायफोर गथ'फ्रा मा जाबावनांगौ जेनेबा बिमानि भाइरेल फट'खौ नुयोब्ला बिनि संसारा बिनि न'आ खोमसि जाबायदां बिसोर दुखुजोंनो मोदैजोंनो लोमफावबायदां जानाय लोंनाय गैयादां होननानै आं बिराद सानफ्लांबाय थादों दा आंहा बेनो साननांगौ गथ'खौ दि जों नुयो लोगो मोनो आंनि फिसानिनो बेस्ट फ्रेन्ड नङाबाबो लोगो होननानै लोगोफोर आङो फैसालिनि न'खौ एसे खोन्थाहरनो नागिरदों दे फैसालिनि न'आ माबायदि नाहरदो नोंसोरो बयबो मोनथिसिगोन फैसालिनिया माबायदि न'आव थायोमोन फैसालिनि न'आ जाहैदों क'क्राझार हाथिमाथा टाउनावनो आरो मेन टाउननि खाथियाव गोदोनि फुराना खुलिजेननाय गोदो आगोलावनो सेन्ट्रेल स्कुल खुलिनाय बिनि खाथियाव मेन टाउनावनो होनजायो जोंनि क'क्राझार
जायगानि मानसियाथ' बयबो मिथिखायो जाहैबाय क'क्राझार एरियानि मानसिया बिनि न'आ बबेहाय खिन्थु सोरबाफोर गोजान गोजाननि आंनि ब्लगखौ नायोबा बिसोरथ' मिथिया मा जायगा होननानै क'क्राझार हाथिमाथा दे रायजोफोर मेन टाउनावनो नायलांदो आं एसेबाबो फैसालिनि न'खौ देखायहरनोसै फैसालिनि न'आ बेनो रायजोफोर नायलांबाय थादोल' माबायदि नुखो फैसालिनि न'खौ आंनो कमेन्ट्सआव खोन्थाहरदो हिन्जाव माहारिनि सोमोन्दै आं फंनैसो बुंहरबावनो नागिरबाय दे रायजोफोर हिन्जाव माहारिया जेब्लाबो सांग्रां जा दे आइजो माहारिया जेब्लाबो जौगाहो मालाबाबो गावनि फिसाफोरखौ गारनानै दस्रा हौवाजों बा गुबुन हारिनि हौवा बा माबानानै गोजावनानै दाथा रायजोफोर थाखा फैसा नुबा मालाबाबो लब जानानै बेबायदि फैसालि बायदि गारनानै दाथां नोंनि फिसाखौनो नोंनो साननांगोन नों गैया दानो नोंनि फिसाया गोदाव सोराव जागोन मालाय हौवायाथ' मा नों गैया दानो नै दिनैनो मालाय गुबुनजों जुलि जानो हायो गुबुनजों जुलि जायोबा नोंनि फिसायानो खस्थ' दं रायजोफोर नोंनि फिसाखौ बेयो अयथासार खालामनानै जायोबा नों मा खालामगोन ओंखायनो हिन्जाव माहारिया जेब्लायबो सांग्रां जानानै थाखा फैसाजों गोजावनानै दा थगाय जा जेरै फैसालिया जादों बेबायदि दाजादे रायजोफोर